PM किसान आरो प्रधान मन्त्रि फसल बीमा यजनानि सायाव आबादारिनि सांग्रांथि हाबाफारि। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालिंदुवार BTC बियाबनि सिङाव सोमलिगुरि BCDCआव मोनसे PM किसान आरो प्रधान मन्त्रि फसल बीमा यजनानि सायाव आबादारि सांग्रांथि हाबाफारि खुंफुङो। बे हाबाफारिखौ बेरगाव जिल्ला आबादारि गांखं लोगोसे उदालगुरि DAO आरो SDAO फानजायनायाव ओनसोलनि आबादारि बिथांमोनखौ लाफानानै PM किसान लोगोसे PMFBY सरकारि बिथांखिखौ माबोरै मोनो बेनि सायाव गुवारै फोरमायना होयो। बे हाबाफारियाव जिल्ला UPPL आबादारि गांखंनि आफादनि बिरदाव बसुमतारिनि आफाद दैदेननाया मेहेर गोनाङै जोबनानै थाङो। हाबाफारियाव मिरु UPPL आबादारि गांखंनि आफादगिरि नेरखां खाख्लारि लोगोसे उदालगुरि जिल्ला आबादारि गांखंनि आफादगिरि अबिनाश नार्जारि, डिमाकुसि आबादारि मावख'निफ्राय ग्राम सेवक जौस्रां नार्जारि, बेरगाव जिल्ला आबादारि मावख'निफ्राय गोबां मावख'गिरि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। खुलुमबाय बयनिसिम। दिनै जोंनि BTR सरकाराव प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि सरकारा सोलिगासिनो दङ। दा बेबायदिनो आंबो सासे खालिंदुवार बिहाबनि MCLA। दिनै जोंहा UPPL हान्जानिफ्राय जोंनि सारा BTRनि जाय आबादारि अर्थात खेथियक होननानै बुङो बिथांमोनखौ मदद होनो थाखाय आरो ओरैबायदिनो जोंहा स्किमफोराथ' सिगांनिफ्राय सोलिखायो। दिनै जोंनि आबादारिफोरा अफिसारफोरजों मोजां कमिउनिकेसन गैयिनि थाखाय बुजि मोनैनि थाखाय जोंहा गोबां जाला आरो जाबायदि जोंहा अनसुंथाइफोरखौ मोननो हायाखै। बिनि थाखाय बेखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय मोनसे जोंहा आबादारि UPPLनिफ्राय दानाय होदो। जोंहा सेन्ट्रेलि कमिटि दङ, डिस्ट्रिक्ट कमिटि दङ, बेबायदिनो आरो जोंहा VCDC लेभेलावबो जों दा कमिटिखौ दाना होनाय जागोन आरो एक्टिभलि जाहाथे आबादारिफोरा माने अनसुंथाइफोरखौ मोननो हायो। बै अनसुंथाइखौ लानानै जाहाथे जोंनि ओनसोलाव जाहाथे मोजां आबादारि मावनानै सोलिनो हायो, बिनि थाखायनो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा जोङो बेरगाव जिल्ला आबादारि आफादनिफ्राय जिहेतु जोंनि UPPL सरकारा जोंनो बिथोन हरनाय बायदिहै जोङो दायो जेसेबां जोंनि ओनसोलाव बा समष्टि वाइसआव जेसेबां खेथियक दङ, खेथियकआ मथा मथि बुंनो थाङोबा दायो खेथि मावनायानो एसे आद्रा जाजोबलांबाय। ओंखायनो जोङो दा मोनसे सांग्रांथि मेलखौ लादों। खेथि मावग्राया खेथिखौनो मावखानांगोन, साख्रिया साख्रिखौनो मावनांगोन, सोरबा गेलेग्राया गेलेखानांगोन। दा बे हिसाबै जोङो मा खालामनो सानदों, दा मोनफ्रोमबो VCDCआव जोङो मोनसे अपारेसन खालामदों। अपारेसन माने जोङो आबादारि सांग्रांथिखौ जों लादों। जोङो जयेन्टलि जोंनि एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय फैनानै जोंनो मा मावनायाव मा नांगौ आरो मानो जों खेथि मावनायाव उन जादों, बे खेथियकफोरखौ आबादारिफोरखौ जौगाथाय होनो थाखाय जोङो दिनैनि बे सांग्रांथि मेलखौ जों लानाय जादों। आरो मोननै दिनैसिम PM किसान आरो बे बीमा खालामनायाव खोब माने गोग्लैसोनानै दङ। बिथांमोननि सायाव मा साजेसन? दा बेखायनो जोङो दा PM किसाननि खामानिया माखासे माने पेन्डिं जाना थाबाय। आरो मानो थाखाय पेन्डिं जाखो आरो जोंनि आबादारिफोरा मानो थाखाय मोनजोबनो हायाखै, माखासेयाथ' मोनखायाखै आरो माखासेया खेबसे मोनना खेबनै मोननानै मोनाखै। दा बेनि थाखायनो मा जाना दङ, मानो पेन्डिं जादों, बेखौ जों एकदम थुब्ला बेखेवनो थाखाय जोङो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसनिफ्राय जोङो अपारेटरखौ लोगोआव लाना फैनाय जादों। लोगोसे जोङो कम्पिउटार खेवनानै गासैखौबो नायजोबनाय जागोन आरो नायदोंबो। दा मानो मोनाखै बेखौ मोनफिननो थाखाय मा खालामनो नांगोन आरो मानो मोनाखै आरो मा खालामबा जों मोननो हागोन, बेफोरखौ जों दिनैनि नैबे मेलनि गेजेरजोंनो बिथं भाबै सावरायनानै जोङो रायजो राजा आबादारिफोरखौ मोनहोनायनि बेब'स्था खालामनो नागिरदों। दा जोंनो फार्मासिलाथ' जोङो ओरैबायदि जोङो खुनु जाति भेदाभेद जों लायाखै, खुनु राजनिति हिसाबै जों लायाखै। जों फार्मार हिसाबै जों फार्मार्सखौ बोरैहाय जों जौगाथाय होनो हागोन, बोरै गोजौ लामायाव जों लाबोनो हागोन, जों बे हिसाबैनो जों फार्मार्सफोरनि खामानिखौ मावबोबाय थादों आरो मावलांबाय थागोन उनावसिमलागै। गिबियावनो आङो नोंथांमोननि गेजेरजों बयबो सुबुं माहारिनो गोजोन हामलायनायखौ बावहरबाय। दा जोङो UPPL दोलो हिसाबै जोंनि आबादारिफोरखौ लानानै बिसेस करि
साननाय जादों सरकारनिफ्राय जिखिनि आसनिफोर मोननांगौ बा सरकारनिफ्राय जिखिनि मदद मोननांगौ बेखौ जाहाथे मोननो हायो बे बाथ्राखौ जोङो रायजो राजाखौ लानानै जों सावरायदों आरो नैयाव दिनै जोङो बिसेस करि PM किसान आरो बेनिफ्राय प्रधान मन्त्रि फसल यजना जि माने इन्सुरेन्स खालामनायनि जि बेबस्था सरकारा होदों दा बेखौ जिहेतु जोंनि आबादारिफोरा अफिस आदालतजों जेबो सोमोन्दो गैया हिसाबै बिथांमोना मोनथिया दा बै बाथ्राफोरखौ मोनथिहोनो थाखाय जोङो लिंहरनानै बे बाथ्राखौनो सावरायलायनाय जादों आरो अफिसारफोरखौ लेंहरदो जोङो एग्रिकालसारनिफ्राय बिथांमोनखौ जोङो लेंहरनानै बिथांमोननि खुगाजोंनो बुंहोदों जे PM किसान आरो बे माने इन्सुरेन्स खालामनाय आबादनि सायाव दा बेखौ माबायदि खालामनांगौ बे खोथाफोरखौ जोङो मोनथिहोदों रायजोफोरजों रायलायहोदों आरो निस्सय बिथांमोना बुजि मोनगोन आरो अब्लासो बिथांमोना खामानि मावगोन खामानि मावनो हागोन बेनिखायनो जों दोलो हिसाबै अर्थात UPPL दोलो हिसाबै बे आबादारिफोरखौ लानानै सांग्रांथि मेलखौ लानाय जादों समस्थियाव 10टा VCDC दङ प्राइमारि कमिटि दङ 10टा टाउनखौ लानानै 11टा जायो दा बे गासैबो माने प्राइमारियाव अर्थात VCDC एरियायाव जोङो बे हाबाफारिखौ लादों दिनै जोङो जागायदों बे एवारनेस प्रग्रामखौ लोगोसे दिनै मोननै जायगायाव जागोन सोमलिगुरि VCDC थामहिनबा सोमलिगुरि प्राइमारि आरो बेनिफ्राय मुरमेला प्राइमारि बेयाव जागोन दा 2 बाजियाव बेलासिनि 2 बाजियाव मुरमेलायाव जागोन आरो गासैबो माने जों सम आरो टाइम खाखानो हरबाय दिनैनिफ्राय मोनफ्रोमबो प्राइमारियाव जोङो बे एवारनेस प्रग्रामखौ लागोन